आंनि साननायाव गैयामोन गोरोन्थि नों आंनि मेगनाव नायनो नाजादो सना सैथो गोरबोजों आंखौ बुजिदो। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोनदि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों माबोरै नोंखौ आं बुंना गोजोन होबावगोन। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ आरो बे फिल्मनि मुङानो जादों अन्थाइ बिखा। 2022 मायथाइयाव ओंखारनाय बेयो मोनसे फुल मुभि। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नैबे फुल मुभिखौ नायखाबायबो जानो हागौ आरो नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौबो बे फिल्माव नुखाबायबो जानो हागौ। सोरबाफोर दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नोंथांमोना ससे क्लिपखौ आं नोंथांमोननो भिडिअनि सिगाङावनो देखायनानै होखादों। बे भिडिअ खास महरै दङ एबा नैबे मिउजिक भिडिअ खास महरै दङ दिलीप सरगारि आरो राधिका मुसाहारि। नैबे मिउजिक भिडिअआबो जोबोरैनो मोजां जादों। जेरै फुल मुभिया मोजां जादों बेफोरबायदिनो नैबे मिउजिक भिडिअआबो जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि सिक्रेट डिरेक्टरानो जादों दिलीप सरगियारि आरो प्रडिउसारानो जादों रिंखां नार्जारि। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायनानै लाहैदो। बिथांमोना नैबे मिउजिक भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि अनजालि फिल्म प्रडाक्सन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन।